जारिमिनारि जिसेथि संकस खेराइ फोरबो आरो दुलाराय गुदि बाथौ आफाद माइनाव आफाद बाथौ अजा आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 9थि बोसोरारि जथुम्माया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बल्लम जरानि संकस खेराइसालि दाइनिमारियाव 11, 12, 13 आरो 14 फेब्रुवारियाव सानब्रैनि हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै बे जारिमिनारि संकस खेराइनि गाहाय गेट आरो अजाफोर थाग्रा बादाखौ आलासि महरै नुजाथिनानै बेखेवनानै होयो बारग' एसपि अदेबानि चेयारमेन CSB BTC प्रदीप कुमार ब्रह्मआ। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा मा फोरमायथिदों फै जों मिथिना लानि। जायखिया दिनैनि बे गोथार बुधबार सानाव जोंनि 11थि जारिमिनारि संकस खेराइ दिनै बे जायगायाव दिनै बे पबित्र सानाव जोंनि बाथौ खेराइनि गासिबो जोंनि मावथि जोंनि दैदेनगिरि हान्जा आरो जोंनि मावग्रा दांग्रा हान्जा गासैखौबो लानानै दिनैनिफ्राय बे 11थि जारिमिनारि संकस खेराइ जेखौ जों बोसोरफ्रोमबो फालियो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनैनिफ्राय जोङो बे 11थि जारिमिनारि संकस खेराइ बे उत्सबखौ जों दिनैनिफ्राय फालिगोन आरो दिनै बे उत्सबखौ फालिनायनि नामै दिनै जोंहा मानगोनां जोंनि दैदेनगिरिफ्रा उद्दक्ताफ्रा आंखौ बिथांमोनहा इनभाइटेसन होनानै निमन्त्रन होनानै लिंबोदों। आंखौ दिनै जोंनि आसल गाहाय जिथु दरखं आरो अजा बादा बेखेवनो थाखाय बिथांमोना आंखौ लिंना लाबोनायाव आं दिनै फैनानै जोंनि 10 बाजियाव दिनै आङो जोंनि संकस खेराइनि उत्सबनि बे गाहाय दरखंखौ आङो बेखेवबाय आरो बिनि दसे उनाव जोंनि अजा बादा जिथु दङ बे अजा बादाखौबो आं बेखेवबाय आरो बियो 14 थारिखसिम सोलिगोन। बे जोंनि बाथौ खेराइ धोरोमनि उत्सबा आरो बहाय जोङो आलासिफोर माखासे लेंहरदों। जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिखौबो लेंहरनाय जादों आरो जोंनि BTCनि जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सारखौबो बहाय जोङो लेंहरदों आरो आसा खालामदों बिथांमोना निस्सय फैगोन आरो जोंखौ बा जोंनि बे बाथौ खेराइ धोरोमखौ जौगाखांहोनायाव निस्सय बिथांमोनहाबो मोजां जोंखौ थुलुंगा होगोन सहाय होगोन आरो बे सानब्रै हाबाफारि लानानै जे धोरोमखौ जोङो जे उत्सबखौ जोङो मानिनो फालिनो लादों आं सानो बे मोजाङैनो जानानै थांगोन आरो जोंनि बर' हारिनि बे आदि गुदि धोरोम आरो बे धोरोमना मोजाङै थांना थाथों आरो बे धोरोमजोंनो बर' हारिया जौगाखांथों, बर'नि हारिमुवा जौगाखांथों, जेरैबो जोंनि हारिनि गेजेराव खौसेथि आरो जौगानाय फैथों बेखौनो आं लुबैयो आरो बेखौ लुबैनानै बे सानब्रै हाबाफारियाव गासिबो खामानिफ्रा मोजाङै जालांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय आङो जासिदों। आसामनि CM आरो जोंनि BTCनि चिफ हाग्रामा बिथांमोना बबे थारिखआव फैगोन होननानै बुङो? बिथांमोना आसलते जोंहा जोबथा टाइमावसो अपेन सेसन बा गेवलां मेलमोन। दा 14 थारिखआव बिथांमोना जिहेथु फैनो हाया जाहैबाय बिनिखायनो बिथांमोनखौ 13 थारिखआव लिंनाय जादों। बिथांमोना 13 थारिख खालि फैगोन। ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाखौ मा खावलायगोन सार? जोंनि ओनसोलनि जथ' बाथौ सिबियारि दं आरो बाथौ सिबियारिनि बादैबो जोंनि बाथौ धोरोमखौ मोजां मोनग्रा सनमान होग्रा आरो धोरोमखौ मोजां मोनग्रा गासिबो धोरोम सिबिसुला जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरखौ हारिफोरखौ जोङो लेंहरदों, इनभाइट खालामदों आरो बिथांमोनाबो निस्सय फैगोन, जोंखौ हेफाजाब होगोन जेरैबो।